टाउन बियो सोरबा बेरायनो फैयोबा बेरायफैनो हागोन बिराद मोजां टाउन आङो अट' गाखोबाय कर्टसिम टाउननिफ्राय गोजान जायो नालाय 10-15 मिनिटसो लायो आरो कर्ट मोनहैनो थाखाय जाहैबाय टाउन बरियाखा बेरायनो जायगाया एकदम मोजांथार नै बे जाहैबाय डिमापुर टाउन प्लेट मोननै जाखाबाय आं नायबानो प्लेट मोननै नैबे मोनसे जोब्बाय बे नैबे मोनसे नै गोबावजों मोनसे मोनजानाय ना आं हाराखौसो बांसिन मोजां मोनो ओंखायनो हारा जादां बरियाखा हाराया ट्राफिक जादों ट्राफिक जाम जादों नायलांबाय थानो हागोन माबायदि सोरबाफोर बेग बाबफिनबाय टाइम जाबाय नै 10ता जानोसै आङो ओंखारफिनबाय हटेलनिफ्राय ओंखारगासिनो दङ नै ओंखारफिनबाय आङो रुम नाम्बार 209 ओंखारफिनबाय आङो खस्थ' ओंखारनायाव नै आंना आथिङाबो प्रब्लेम नालाय एकदमबारे बेसेबांबा गोजौआवसो मालाबाफोर बेरायबायनो फैयोबा बिजों फैबानो जाबाय बे जाहैबाय ओरै 4 माइल 2 माइल बे लाइनजों खालामबाय बे जायगाया नायनो नै सिगनेल ट्राफिक मोनबाय बिराद गिदिर टाउन आरो ना बेरायबाबो बेरायख'नो हाया बे जायगायाव ओरैबायदि मोजां जायगा टाउनाबो गिदिरथार ओरैजोंबो थां ओरैजोंबो दखान नुजोबो नोंसोरो गासैजोंबो आं बैयावसो थांनो नागिरदोंमोन बायखोन्दा नोगोरावसो खिन्थु थांनो हानाय नंला आङो जायगाया माबाया थोजोबलाना खरसाफ्राबो दा बेखायनो बेरायनो हाला अब्लाबो नेक्स्टआव आङो ट्राइ खालामगोन बे जाहैबाय बर'निनो मोनसे माबाखा नेरसोन बे बायखोन्दा नोगोर होननायावहाय जायगायाव नांगौसै सुपार मार्केट नङा होमबा दा बेखौ आङो नेक्स्ट फैबाय थानाय समाव नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोनहा माबाना लादो मोनथ'वाखैनो दाबो ओंखारबावनांगौ आंना कर्टआ गोजानानो जाथारो थिम्फुआव दं दे थिम्फुआ बिथिंना आलदालाय फिसा फिसासो नालाय सासेल' लाना खारो बेयाव मेक्सिमाम दा 780 आरो बेनि बाराया